बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्मानि लाइ खुन्थिया गायसनबाय। बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्माखौ फैगौ एप्रिल दाननि 27, 28 आरो 29 खालाराव सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय तामुलपुर जिल्लानि कसुबारि ओनसोलनि गोजोन फोथाराव दिनै लाइ खुन्थियाखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गायसननानै होबाय। दिनैनिफ्राय बानजाय आफादा गासै खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय थागथियारि खालामबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा एबा बानजाय आफादनि आफादगिरि धर्मनारायण दास, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन नार्जारी, तामुलपुर जिल्लानि एसपि पंकज यादव, बिटिआरनि सोद्रोमा हेमन्त राभा, बानजाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि रत्नेश्वर बर' आरो गोबां समाज सिबियारि आरो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। दिनै सायनासालि लुनायनि खुन्था गायसनबाय आरो आसा खालामदों मोजाङै मोजां बे जथुम्माया जाफुंलांगोन। जोंनि बयनिबो सिबिजाथाव जोंनि भारतनि राष्ट्रपति मानगोनां रामनाथ कविन्द बिथाङा 29 अक्ट'नि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बे जों बयबो बर' हारिनि थाखाय आरो तामुलपुर ओनसोलनि रायजो राजानि थाखाय देरगानायनि बाथ्रा। गतिके बेखौ बोरैहाय जेसे हागौ खुनु उसुबिदा गैयाजासे मोजाङै रिसिभ खालामनो हायो आरो बिदाय हरनो हायो। आरो जिहेतु राष्ट्रपति बिथां फैगोन, ओंखायनो बे साहित्य सभानि गुरुत्वआ एसे बेलेग रोखोमनि जागोन। बयबो बेवहाय पार्टिसिपेट खालामनो लुगैगोन। बे हिसाबै बे जायगानि बिबाना बांबाय, रिसेपसन कमिटिनि बिबाना बांबाय। गतिके बेनि थाखाय जेसे हागौ मानसिफोरनि थानायनि आरो बेवहाय मिटिङाव मोजाङै माने जिरायनानै मिटिं खोनासंनो हानाय, बाहागो लानो हानायनि जिखिनि नांगौ रोखोमनि राहा खालामनांगौनि माने दायित्व फैबाय। अखा बांखानि बोथोर, ओंखायनो रायजो राजाफोरखौबो खावलायदों जे रायजो राजाफ्रा जाहाथे जेब्लाबो थियारि थायो, मानिबा जाहोनाव अखा बारहुंखा बारोब्लाबो जाहाथे जोंनि बेजों नांजाबनानै थानाय गासै गामियाव थाङोब्ला बयबो जाहाथे मोजाङै जायगा होनो हायो, थाहोनो हायो, लाखिनो हायो, बेफोरबो जाहाथे जायो। बायदि जाहोननि थाखाय मालाबा अखा बांखा बारा जायोब्ला, बारहुंखा बारोब्ला गोजाननिफ्राय फैनाय मानसिफ्रा मिटिंसालियाव हालाय हाफाय जायो। ओंखायनो बेफोरबायदि समाव जाहाथे रायजो राजा बिबान लायो, बेखौबो बयखौबो खावलायखानाय जादों। আমি মাননীয় অসমৰ স্পিকাৰ বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ যে তেখেতে আজি শুভ হাতেৰে এই শুভখনত আহি তেখেতে আমাক সময় দিছে আৰু তেখেতৰ হাতেৰে আজি লাই খুঁটা স্থাপন কৰা হৈছে। আৰু আমাৰ মাজত বহুত EM, MCLA, মাননীয় আমাৰ লোকসভাৰ এডিশ্যনেল ছেক্ৰেটাৰী তেখেতো আহি উপস্থিত হৈছেহি। তো খুব ভাল পৰিৱেশ এটা। আমি আশাবাদী যে খুব ধুনীয়াকৈ প্ৰগ্ৰামটো হ'ব আৰু এই অঞ্চলৰ ৰাইজৰ সহায় সহযোগিতাত, সকলো দল সংগঠনৰ সহায় সহযোগিতাত আমি ধুনীয়াকৈ এইটো সাহিত্য সভাটো আমি পালন কৰিব পাৰিম। আৰু মাননীয় ৰাষ্ট্ৰপতি যিহেতু আহি আছে, প্ৰথমবাৰৰ কাৰণে BTR অঞ্চলত ভাৰতৰ ৰাষ্ট্ৰপতি আহি আছে, তো আমি ভাবোঁ যথেষ্ট মানুহ ইয়াতে জনগম হ'ব আৰু ধুনীয়াকৈ আমি এইটো পাৰ কৰি লৈ যাম। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542, 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।